दिनैनिफ्राय 5 तारिखसिम लेन्ड मेला होदों उद्देश्यआ मा रायजोफोरनिखौ लानानै लेन्ड मेला होनायनि थांनाय भारत उदांस्रि जानाया 75 बोसोर जाबाय बे 75 बोसोरनि उनावबो जोंनि बर'फ्रा बा बिटिसिआव थानाय बिटिसिआ दिनैसिम बेसे गोबाव जाखो नोंथांमोना मिथिखागौ 2003 मायथाइसिमनिफ्राय बिटिसि जोनोम जादों 2003 मायथाइसिमथ' जोङो हानि मोनथायखौ लानो रोंखायाखिसैनो 2003 मायथाइनिफ्राय जोंनि सरकार फैजासिम किन्तु आगोलनि जा बिटिसि सरकार हाग्रामा बिथांनि दैदेननायाव बिथाङाबो रावबो जोंनि हारिनि बा बिटिसिआव थानाय रायजो राजानि हानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय आवगायबोआखैमोन। दिनै जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हायानो मानसिनि थांना थानायनि गुबै फुंखा हिसाबै हायानो मेइन जेंना बे जेंनाखौ सुफुंनायनि थाखाय जोङो आवगायबोदों। मानोना जोङो एनडिपिफोरा 34 बोसोर अस्त्र हमनानै मुभमेन्ट खालामदोंमोन हानि थाखायनो एबसुफ्राबो नै 1986 मायथाइनिफ्रायनो डिभाइड आसाम 50-50 खौ मावबोदोंमोन सोमावसारबोदोंमोन बेबो हानि थाखायनो थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइनि गेजेरजों जोङो आबसु आरो गासैबो एनडिपिफोरा जथायै जा एकर्डखौ खालामबाय बे एकर्डनि गेजेरजों जोङो दिनै जोंनो रिभलुसनाव दंखायोमोन हिसाबै मावनो मोननानै सरकाराव थानो मोननानै हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोङो आवगायदों आरो बेनि थाखायनो सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो 5000 मानसिनो लेन्ड पाट्टाखौ रानना होदोंमोन आरो बेनि अनगायैबो 879टा न'खरनो फरेस्ट एरियायाव थानाय न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होबाय आरो बावैसोनो जोङो 19173 न'खरनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होगोन फरेस्टआव आरो बेनि अनगायैबो थांनाय 2 बोसोराव आं लेन्ड एन्ड रेभिनिउखौ जेराव नायबाय दङ बे बोसोरनैनि गेजेराव आङो फ्राय 20,000टा मानसिनो लेन्ड टाइटेल मिउटेसन आरो लेन्ड हल्डिंखौ होदों। दानिया मानसिफ्रा जों साफ्रोमबो जेराव जानो गैयै हारिफोर बर'आ बिटिसिआव 34 जौखोन्दोआल' हा दङ 62 जौखोन्दो हा गैया गतिके बे 62 जौखोन्दो हा दंब्लाबो गैजायै लेन्डलेस जानायनि जाहोना जादों बिसोरो बा बिथांमोना बा जोङो हानि खामानिखौ मावना लानो रोङाखै बे 62 जौखोन्दोआबो गोरलैयैनो हानि खामानिखौ मावना लानो हायो बा हाथों होननानै जोङो दिनैनिफ्राय 22 तारिखसिम 10 साननि थाखाय लेन्ड मेला बानायदों नाथाय 5 अक्ट'निफ्रायनो थांनाय अक्ट'निफ्रायनो जोङो फर्म फिलआपनि खामानिखौ मावहोदों किन्तु रायजोफ्रा माइ हानायनि थाखाय मावनो हायाखै जोङो फोथायदों बे दिनैनिफ्राय लानानै 22 डिसेम्बरसिम ख्रिस्टमासनि सिगांसिम जोंनि मानसिफ्रा हानि खामानिखौ लैहोर लैहोर फैनानै मावफैगोन आरो मावफैगासिनो नै दा जों नुदों जोंहा मिजिं खालामदों 7 लाख 8 लाखसो न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो हागोन होननानै बर'फ्रा बे हानि बिगुम होनबाय थायो आसलथे हानि फाट्टा गैजायै रोङि बा हा गैजायै रोङि मा जेंनानि थाखाय जादों एफा गोबाव जोंनि लोरबांथिया जादों जोङो कनसियास नङा आरो गावनि हाखौ सोर सेनो हागोन बे मथलबैनो जों खामानि मावबोबाय थादों हाखौ रावबो सेनो हाया गोरलैयै किन्तु डेम'क्रेटिक मोनसे हादोरावहाय नोंथांनाव थानाय सम्पतिखौ नोंथाङा जुदि गावनि होननानै सिनायथि होनो हायाब्ला जोंनि दा अफिसियेल खामानि मावनाय दांनाय बेवहाय जोङो गोगा जायो जायनि जाहोनाव जोंखौ लेन्डलेस होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बे लेन्ड मेलायाव रायजोफ्रा जेसेबां बायदि बाहागो लादोंमोन नाथाय नुनो मोनाखै आरो दासिमबो माखासे गोग्लैसोनाय ओनसोलाव खौरां बिजोंनि फरायनो रोङियाव उसुबिदायाव दङ दा बिथांमोननिसिम माबाफोर सुबिदा लागोन नामा? दुखुनांथाव बाथ्राया जादों जोङो जेराव दिनैनिफ्राय लानानै आरो 10 दिन खाबु दंबावो जोङो नायनि उननि खोन्थाखौ जों उनाव सानगोन जोङो 10 दिनखौ होग्रोदों किन्तु जोंहा फोथायनाय दङ 10 दिनथ' नाङा नालाय हानि खामानिखौ मावनो दिनै फैनानै फर्म फिलआप खालामनानै गाबोन अफिसियेलि माने 10 दिननि गेजेरावहाय जायहा एप्लिकेसना गोग्लैगोन बे खामानिखौ जों मावजोबखागोन बेखौ जों गालाङा किन्तु 10 दिननि उनाव फैयोब्ला जों बेखौ एसे साननो गोनां जागोन मानोना गोबां खामानिया हेब्रे माब्रे जानानै थायो अब्लाबो बे 10 दिना जथेस्थ' खामानि मावनायनि थाखाय मानोना जोंथ' गोजानाव नङा बिटिसिआव गासै 19टा सार्कल अफिस दङ 19टा सार्कल अफिसाव फैनानै लैहोर लैहोर खामानि मावबानो जोबो। मोनबा जिल्लायाव बेसेबांसो टारगेट लादों? जोङो टटेल 7 लाख 8 लाखसो हागोन नामा होननानै जोङो फोथायदों जुदि रायजोफ्रा सांग्रां जायोब्ला आरो रायजोफ्रा फैयाब्लाथ' जोङो खम जागोन फैयोब्ला बिनिख्रुइ बांसिनबो जानो हागौ। बे लिन्ड मेलानि गेजेरजों डकुमेन्ट्सफोरनि सायाव माबाफोर डकुमेन्ट्सखौ अलरेडि जों बहाय होखाजोब्बाय हनै एप्लिकेसन इन प्लेन पेपार्स
बेवहाय दङ लेन्ड हल्डिं land clearance certificate, mutations of land by right of inheritance, annual patta to periodic patta, and allotment land MNP to periodic patta. आरो जोङो माखासे प्रजेक्ट लाबावदों बेखौ जोङो साननैसो उनाव बुंगोन बे गोरलै खामानिखौ जों मावनानै फोजोबग्रोनो नागिरदों।